Hello भाई जोंखौसो नायफैदों जोंखौसो नायनो फैदों सोदो बड'लेण्ड सोदो आयौ एसे लाइभ गोनां गोसोमदों आयौ दोलायगासिनो बल होनाया जायो नामा अखा हादों ना मा होनो अखा हादों जुब जुब अखा हाखांबाय जुस मोनदो आइयो ICL गेलेग्राफोरनो थाबायलायो आइयो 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 हाबबाय मोनलायो एसेयावनो माने नेनानै जायालै रायजोफोर नेनानै जायालै रायजोफोर दिन्थिदोंमोन नोंथांमोननो बेफोरखौ नायदो नै जोंनाव गामियाव एकदम साहा खना जोबथानायावहाय जिरायदों रावबो जालायथ'वाखै दा हाबफिनजाबाय नेनानै जाया माला दिन्थिजागौमोन खय मिनिट होगोन रेस्टखौबा बागुरुम्बा मोसाग्राफोर दं ओरै केमेरायाबो बैयाव गंसे बैयाव गंसे बैयाव गंसे ओमफ्राय गाहायाव ओरै ओरै बैजों गंसे माने आं जुम खालामदों बन्द' जाबाय बेयो भिडिअ खेमा लालानोसै गाबोन हगारसारनो